हेल' लोगोफोर गुड मर्निं बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउटुब चेनेलावहाय बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोर इउटुबाव भिडिअ लाबोया आंबो बिराद बिजियाव दंमोन नालाय दा जोंहा नै बुरैजों आंजोंहाय बियाव बिखुनजोनि न'आव दंफैयो नालाय दिनैहाय ब्लग खालामनो सानबाय रायबाय थायो आंखौ बियो ब्लग खालामिनि दाहालागै 100K जानानैसो मा जासिगौसैमोन ना दा जोङो ओरैनो दसे बे बिहाव बिखुनजोनि न'नि बारियावहाय हाबनानैहाय एसे मा होनो जुखाम खाना लायनो नागिरदों ओमफ्राय नायलांबाय था लोगो भिडिअखौ दे ओमफ्राय थाबैनो 100K खालामना होदो आंनि चेनेलखौ मा बुंनो सानो नै अमा फिसाया माथो बाबुनि नै लोगोफोर अमा फिसाया नै आयु फिसा फिसाथार माथो ने दासो गोलैसोना दांजायो दा अमाया बिमाया माबा बान्दावगोन गोलैसो दाखासो जादोंनो औ सानफियाखैनो बावबाय आं सोंनो बावदों दे मा बिखौ सानबेसे जाखो अमाया साननैल' जादोंनो साननैल' जादोंबो साननैखानोथ' दिनै रोस्लिब रोस्लिब खोमोन गैथ'वा नै गायदोसो मानै खा बिमा ने अमा बिमा मानै नो मासेनि फिसाखौ दाख्लै फानबाय ना गाबुदि गोजा मा फिसा दं बेयाव बोरमाया मोननै मोनथाम माब्रै माबा सय सातथा बोरमाया आइ खोमा गोलाव गोलाव जाथासिखा खोमाया फायब्रबनो लिंहरदो दे मा नामलाय बोरमाया नाम दोनबावनोसैसो लाक्कि लुक्कि खारबाय लाखि लुखिया नै कुकि नैबे कुकि बे जिमि बे बिमा बे फिसासो देरसिनबाय आरोना इसोर ओरैबायदि भुटाननिफ्राय लाबोदोंमोन ओरैबायदि सोङो खिन्थु दिनैसिम सासेबो हरफेराखै लांनांगौ देनां फिसाखौ लांगोन ने औ फिसाखौ लांगोन देनां फिसा जाबा सासेबो हरफेरा आरो इयो ओरैबायदि सोङो सिखारिथार नै दुम्बाया बे जोब्बायनो जुखामबो होनो माबा गार'बो होनो सानजारिफोरा भिडिअ चिमि कुकि फै काम बेखौ मा होनो थासुमलि गोसोमखा बरिया नुखायोलै बेनो जा मोजांखा सिनायबाथाय सिनायखायो थासुमलिबो गायदों बेयाव नै थासुमलि बैग्रिबो दंना जोंना थोबसे थायनाया औ दिनाबो ओरैबायदि मोजां खाना लोगोफोरा इयो सान्दुंबो गैया नै बारा जोमै गोजा नै अख्राङाव दानस'ना होबाय माबाखौहाय बैग्रिखौ एबार मोजां जामफु जासिगोन इयो बोरै दाबथुथुनो गोदै जासिगोन बा खख्लिंमोन नामाब्रा इयो खख्लिंमोन जोंहा ओमफ्राय मा गायगोन माखौ कक'वाखौ थालिरा बे मा गोजा मुनि भरत मुनि ना मा होनोमोनलाय नोंसिनिया भिन्दि रुना जानांगौमोन संख्रिजों संख्रि गोथाव जायोथ' हा मिथिया मा स्टाइल बा अरुणाचलियान स्टाइल अरुणाचल गैया कालारा सेन्देला दे माथो मा होनोमोनलाय बै चिरांनि बै उदालगुरिनि मोनसे चिरां मोनसे उदालगुरि बे नों बे आंब्रा गलाखादा लसो थागोन नामा आइ बायदिबा बारा जायो माथो इलाय खायलाय होयो मोजां खा आं दाखा खादोंथ' हजोंनिखौ मोजां बो लासै फिदिंरा नै ला दंबावो नै गोलावल' आं लुवार बाजानो दे खानांगोन ना गोरा जायाखैलै बारा बेयावनो बोथिसे मोनो माथो लेडिस एन्ड फिंगार 60 थाखानि फानबावबायसो बेगरनि दाम फाननो मोनबाय जाख'नो हायाबालाय हरो सोरबा फैबाथाय हरो रावबो लाङाबाथाय फानहैदो दखानाव लाङा दोनहैबानो जाबाय दा बिबार हाग्रा बारिसो जाना दङ माथो गुवारथार बुंनो थाङोबा बिराद गायजायो बेयावहाय नै
बे सेस जोंनि जुखाम माथो हाग्रा बारि गोजा जुखाम मानसि दा फैदो लुवार गैमारा ना गैयाहाय ए थगायदोंसो नामारा जोंनिसो लुवा दंरा आयौ मारे आं गिबायसो दंबालाय लुवार माबायदिखौ खायोथाय जुखाम गोराया बे गोरा हा बे गोरा मोनसे ओमफ्राय बे गोथाव जानाय नङादां माथो गोराद्राया ए हा वा खानैसोखौ खादो दे मोजांखा खानो रोंखायो दा नायनो सारनोसै आंथ' माबायदिथार जुखाम खावदों जुखाम मै जिजोबनाङा सावनांगौसो ना मा नायनायनिसो सिमां आंनिया बेनोथ'ब्रा ओइ खर' नाय माबा मोदोमनाय गैया ने औ ओस बरियानो नायनो देखायलाय गोरलै गोरलै मोदोम गोरलै गोरलै ने दे जाबाय जाबाय माबा नांला बारा वाव बरिया ओंखारलाय आहा आं गियो आं खनसे जुखाम बारियाव खाजानाय अंसिमा लोदो बाजादों आफाखङावनो मा बुस्थु अंसिमा लोदो अंसिमा लोदोआलाय माथो जाखो जात जात नाम ओंखायनो सिथे जानोसै दां थोबाय नांबावगौ जाबाय बारा जानो हाया जाबायलै साब्रै दा साबा थोबाय मोनसे नांबावगौ ओइ बैलाय माथो जाखो मा बासाथां माथां बैयो हनै ना बब्र मासो ए थालिर आयौ हाग्रानि थालिर दङ जोंनाव हाजोनि थालिर हाग्रानि होनायनि फिसा थखा मिलौलायखायो माबा हाग्रानि थालिर मैखुन दंनो मोनजाबाथिगोनहाय होनबालाय दङ खालाराबो पिंक देखायलाय औ नोङो फायदान जाजायो इयो ना दे बिदिखौनो जाखायोना ए एलाय दङथ' बैलाय दङ नै हाग्रानिसो आरो इयो लांनांगौ बेखौ लेवराबाय नामा थोबाय आंनि थोबाय फानथाय हयसे मोनबाल' साबानि फ्रेस फ्रेस खाना जानांगौ गोथाव जायो गोदैल' जाखायो थ' थांनो नै माइलाय Udina. Oh ya, Hagis. Fungbat. Noi, Udina ya. Nombor sini nulis tu. Udina. Colgate no kaya. Udina. Lagu nu, kayak ini aku Udina. Oh. Udina. Udah. Udina batin jalan ni ya. Siapa jalan ni Udi? Nih, जुखामखौ उनाव सावजेनबाय हाजोनि मानसिफोर बायदिल' ओंखारबाय आरो ने बरिया जानोसै बे बन मेरला खानालाय गोथाव जायो बनावहाय संनाया ओंख्रिफ्रा हेभि नो गरम मोनो आरो जानोसै गोजां बोथोराव बरिया ने अरावहाय फायखानायावसो दोनदों फायखानाय मोनैखा नालाय थिगैनो दं बोरमा जायोना बारा दोनबाथाय ओंखायनो लादो दे फांनि लादो फांनि लादो दे मोजां मोजां गायना गालांखानोसै माने चल फांनैखौ आं गायगोन बेखौ बाबा गायजोबगोन आरो बयबो गायो गावबा गायथोंसै ने गोलोमजोब्बाय नामालाय बिबारा गोलोमबायथ' आरो नै नैबे बिबारा केरिटि फुल होनो माला सुयो हाबानि नैबे नै गोमोहां माहां इयो रसा इखौ लाना हांसै एसे ओमफ्राय नै जोंना जबा बिबाराबो नै गुफुरसो बरियाखा रस दङ नै जाबथुनो गोजौखा सैथि बेखौ लाना थांसै चल
Ada sari lah. Sari ya. Beri kan ya mama? Roh, saya aku sapa kalam pra. Masa hasil dia mah dia. Wah gila juga nih. Tidak bisa. Bayi mau sudah gue semalai. Malah handa korni je. Hasar ada ki. Hago putung mah pra sikajeng. Matuli dah urai lai. Mana dong suap. Bisa jadi kasih sudah. Kejejep kadang. बिदिसो एक नाम्बारा हासार बेसो मानसिफोरनोबो खिथाजाया सोलोंगोन ना बिदिनो जागासिनो दं चक्लेट नुवाखै जुखामखौ औ जुखामखौ बायो बिदिसो सोमलगा हरैनाया खिथाजायालै मानसिफोरनो रोंगोन मानसिफ्रा गायजेनसै दा नै लाबाय हासारखौ गायनोसै बारियाव गायखागोन बारियाव एकदमबारे माबाखा आरोखि देरगोन बोसोरनैफोरदां बोसोरनै माने बोसोरनै जानाय बिफांखौ गायबा बोसोरसेयावनो थायो ओमफ्राय बे बारा गोबाव जानाय नङाना 6 मास 7 मास बोसोरसे बिदिनो बोसोरनै गाहामनि थायो बिफाङा गेजेराव गायो दा औ फुंसे गायनोसै माबा ज' फुंसे गायजागोनदां गायजायो खाथि जागोन खाथिगोन खाथि जागोन बियो औ नै गायजागोन साफा खबलायबो दं बिदिनो सुन गायना होलांदो नेब'नि मान डिस्टार्ब नोङो कुकि बिराद मोजां हाबो गुरै बेयावबो गायजासिगोनथ' नै माने एसे गोजान नांगोन गोमलाला जायोना बिफाङा नैबो एकदम मिडिलाव जायो नै मिडिलाव गायनो जिरायना लासै बारा गिदिरसो जानो नङा गोसोखा माखा फिसासो माबागोन औ ओरै जाखाबाय नै एसेल' फोसाबदो गुरै खालाम हाखौ एसे थाब देरनायनि ओमफ्राय बे हा बुन्द्रि दंना खदालजों माबा लाबोनो हाफैयो र' बेसेबां गोजानाव नांगौ नैबो होनसै ओमफ्राय नावलाय नैबो जागोन ने ओमफ्राय हाखौ एसे लायनि र' बाल्थिंजों बे थास' गायनायमोनलै हा गुरैखा हालाय गुरै नै बरिया गोथौखानानै एसे मा नांगोन ने हा गुरैबा थाब देरगोनलै इसिनि जानांगोन ना नङाबा दै लोमगोन गुदुंखौ एसे गुरै खालामबा गुरै जाया हासारखौ होनोसै मिक्स खालामनोसै बैखौ एसे लायो नामा ओइ थाम्फै उठायथारो माथो बेंबे मावखायो थाम्फै थाखागोन आं हा मोजांखौ लायनि दे कक' गायनाय फरमुला बेखौल' माबादो लासै बिजिनानै बिजिख्ले आं बाल्थिङाव हालायनि फोरा मोजां बिजि नङाबा गावसोनो हाया सिखा हासि सिखायाबो बुरखासोदां नासो फैसै दे माबायो हाया बुबोयो थैगोन नङाबा आयै हाय नै फिसाफ्रा जा डिस्टार्बखा जेमे कुकि जाव थां नेनांगौ इसोर बेखौ बोरमा होनांगौ होखायो दा होसोनो होबा होसोखायो जाबाय गोथौखाना नै बेखौ होनोसै ने नै दोखौबाय आं लादो औ जाबाय दा नै लोगो आगान सुरसिगोन बियो जिबायदि गुरैखा थास' गायनायमोनलै थिंख्रि जाबाय नामा जायाखैदां जायाखै बे फांसेखौ टेस्टिनाय हरदो जाबाय लायोना हाग्राखौ साफा खालामना होआ एसे
이거 엄청 많이 먹어. 주방하고 그냥 오다. 이거 봐. 이거 수저 붙자 가겠네. 응, 짜요. 부모님 사이. 이거 건 hiệu thua 응. 이거 그죠 오늘. 저 발라 이거냐? cái khăn sung lên nè 같이 자카이. thì cái 이거 phải 그러지 내야지. 아? 그지 왜 나와? 한번 해볼래? 잠시만. 지금 좀 가. 여기다. 응, 잠시만. 난 mất chết là gần đi không chứ hả? 다 들겠니? 다 들어. 보스라오는 건탐 가는 거는. 응. 괜찮아. 이거 좀 나는. 나 이거 데이 달라. Cái không phải là một cuộc thằng này, nó cũng vào cái gì thôi xí. 보스탈 거. Rồi tất cả. Đây là khi bảo là vấn gì? 그래 이거. Vậy thì nó là vấn gì rồi? Ta khai chúng nó chơi đấy, dù không bao giờ là mình bền như dàn gì. Mình chụp bài này, dù không à. Giá nó sử dụng 혼자 가이가 또. cái gì không đây. cái đấy bán giả khán gì? Cái đấy bán chả khả năng xịt á. cái giả nó này. Giá nó cứ thầu nè. cái giả là. Cháy bên đây ra, dàn xem. Út lũ. 그리 가. Cái đấy. 속상한 거. Con na đây một giấy nè. 파게 되고 좀 키워봐. 그요. 비타민 안 돼. 조금 세. 그렇게 살아살라. 여기 피고 나오네. Ừ. 좀 피고 와. 그만 더. Dàn sẽ lên vật này. 그러라. À, cái thông hả thử? 하라. 근데 그 번째 가요. 그거 보통 그냥 빨리 하면 그냥. 빨리네 풀하나 나래. Cái thông khác hả? 나 어디다 비경. Nó là bây giờ. 아, 맞아 이비야. tik사 이비야. Cháu đi nè. Ra xem. Ra đây. Dạ. 나 나. khâu nó lên mà thấy khâu phải bia xuống không của Chào bà. đây này. 뭐야? 리스와 서자 그. 뭐는 리스와? 그게 맞아. em tham gia nước nè, mình ra cái đà. 또 뭐라 보네. 샵 샤는. 네. Em tham mình ra cái em tham. Thọc lẩu. 남이 확 리는 나마. Đừng bước. Con học với Giang Lưu thế. Con học này cũng cho em bé. Ở này thật xe lơi rồi nè. 저죠? Rồi đó. Bị thu đàm phải nhá bà này, bà vậy à? Kỹ lạ. Đừng chơi cái chỗ này. Làm phải nào vậy nè. Để mà chắc hay xin này vậy. Liu. Ở đây sao? Phát ta làm thay phong xéo nha. Rau, rau nó khai ra rằng đi phải đã. Biết sao mà? Không biết con lăng thá. Ek số tha, số thà lăng á. Thấy. Một chân thay cái nhá. À, 지금 리스크 안 패병 해. 어떻게 안 마시 달래냐? Bạn hồi giúp anh khắp ấy đã. Đâu bao giờ nữa. 안 쓰자 베베면. 안 배운 거 쓰자 베베베라나. Lần này có thấy đi chị ạ. Đúng không ạ? cái này. 출발님 부판이 보내 좀 하는 거. Thế dừng ngay phẳng chỉ đồng nó em bay kinh đua. 글리글리 저자리래 하네. Em số mấy? Tàu xe dừng. Vì đi ra nó bộ đấy. Cái dừng đúng này đi bà. Nói mà đồng thổi được hay đi. Này lại đi bà. Đây bà. Bây bất đồng. cái đồng phải xin đâu. Bên này ở đồng dưới vẫn này đi bà. Anh nó số đồng ấy chứ. Ăn cái này đừng chỉ ăn. Ui anh nó sợ này bên á. Này đi bà phăng ạ. Lên mà, nareng. 나를 좀 봐라. Nareng zumbra. 모습이. Này bên mục sumi, bên này bên nareng lại. 맨날에 막. Nareng 잡투. 아, 잡투.
naring Ayo japsu hune. dana sebaik ni kan dijabai Ini hune. orang ya kalau japsu saya dah japsu lah pilih japsu ni lah deh ni Ayo. naring japsu ni dah ilah lucu nudang ni naring japsu Tangnya. Mudul di bara Ini berapa cara tu bang? Jual apa ya? Ini bang? Jual. Kacau ni lah. Ada musuh ni. juk Ulah dah enggak kena. mudul di bar Kamu suci. Nama dia? tumul di bar sana hôm nay có mình khung dương cất thôi thả lên mình khung dương Thôi cứ trả cứ thả. này bây giờ là đâu giờ là lên mà thứ dụ chưa à mà giờ là Này bây giờ là đã. này bây giờ là đây này bây giờ Rồi khát bây giờ là. Đồ xanh đồ xanh. là bây giờ không được mà cái này Gật thâu cái gì nhá. nếu là muốn thì không á Nông bán làm hết gần mua hết. Cảm ơn hả? Bây giờ sao phụ hay bên thằng xe? Xe có là đồng nào? Cái ô đã đồng màu hả bán lên con xe bạn bắt thun xe. Con xe bên. Dari ini belum thun xe belum nih. Dan thun xe lagi baru lah deh. Dan ini belum belum nih. By next video kami lagi mungkin. Thank you for watching.